सालाकाटि दखरा एप्सनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। सुदीपआ दिल्ली एफसीआव ट्रायलनि थाखाय सालाकाटि दखरा सिंनि 3 गथ'साफोरा सायख'जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा बर' माहारि दानाय सिमां आरो एबसुनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै सालाकाटि दखरा एबसुआ 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर फोरोंथाय मावबादाखौ होबोबाय थादों। थिग बेबादिनो एबसुनि बिथोन बायदियै थांनाय 2024 इं मायथाइनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै सालाकाटि दखरा एबसुनि बानजायनायाव खुंफुंजानाय 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर फोरोंथाय मावबादायाव बाहागो लानाय गासै 3 गेलेगिरिया सालाकाटि दखरा एबसुनि कचिं केम्पनिफ्राय सुदीपआ दिल्ली एफसीआव ट्रायलनि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि बै गेलेगिरि फंबाय बिनानावमोनखौ दिल्लीसिम लांनायाव गोबां रां रुफानि गोनांथार जायो। बेनिखायनो बे बिथिंफोरखौ नोजोर होनानै सालाकाटि दखरा एबसुनि गोब्राब नाजानायाव दिनै एनटीपीसी बङाइगावनि अर्नब माइत्रा जेनेरेल मेनेजार, एनटीपीसी बङाइगाव ओंकार नाथ एजीएम आरो रसान दुंदुं डीजीएम लोगोसे माधुर्या सिंह लाहार डीजीएम बिथांमोननि नुजाथिनायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गेलेगिरिफोरनो गोनांथि जानाय गाननाय जोमनायफोरखौ गावसोरनि आखाइजों गथायो आरो थांनाय फैनायनि थाखाय रां अनसुंथाइ हरनानै मदद खालामो। सुदीपआ दिल्ली एफसीआव ट्रायलनि थाखाय सायख'जानाय गेलेगिरिफोरा फारियै बांगालपारा गामिनि सन्दीप नार्जारी, खान्थालगुरि गामिनि रंगिना बसुमतारी, बिरहांगाव गामिनि निहान बसुमतारी, दलंगुरि गामिनि कपिल ब्रह्म बिथांमोना 8 मार्च एबा गाबोन दिल्लीसिम थांगोन। जोबोद गोजोननाय थादों बे बङाइगाव एनटीपीसी सालाकाटिनिफ्राय जोङो जिखिनाखि जोंनि गथ'फ्रा अंडार 13 नि सिलेक्शन बानायनायाव थांनाय जानुवारि 19 तारिखआव जिखिनि सिलेक्शन जादों बेयावहाय जोंहा दिल्लीयाव थांनो गोनां जादों ट्रायलनि थाखाय। दा बिनि माबायावहाय एनटीपीसीआ जोंखौ लेंहरनानै जोंखौ हेल्प खालामनाय मोनसे किट्स जेनेबा गानग्रा जोमग्रा बा फैसाबो एसे सहाय हरदों। दा बेनि थाखाय एनटीपीसी बङाइगावआव रोजा साबायखर बावहरग्रोबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे सालाकाटि दखरा आनसलिकनि बिथांमोनाबो रोजा जोंखौ हेफाजाब होदों, मदद खालामदों। बिनि थाखाय बिथांमोनखौबो रोजा साबायखर बावहरबाय। आंथ' दा जोबोद गोजोननाय मोनदों। दा जोंनि गथ'फ्रा मोजाङै मोजां सिलेक्शन जादों आरो फैगौ समावबो बेबायदिनो बयबो मोजाङै मोजां बेबायदिनो आवगायलांबाय थादों। माने इयुननि बै माखासे फैगौ समनिफ्राबो मोजाङै मोजां जालांदों आरो बेखौनो आं मिजिंथियो। दा जोंहा दिल्लीयाव थांनानै जोंहा साब्रैबो गथ'फ्रा मोजाङै मोजां सिलेक्शन आरोबाव जानानै फैथों बेखौ आं सानो आरो। सिलेक्शन जानाय बिथांमोननि नामखौ बुंनो हागोन नामा? सन्दीप नार्जारी, बिथाङा सालाकाटि बांगालपारानि आरो आंनिनो फिसाला। आरो नैबे कपिल बसुमतारी, बेहा जाहैबाय कपिल ब्रह्म सुखानजरानि, बेबो अंडार 13। ओमफ्राय जोंहा नैबे निहान बसुमतारी मुराबारि, बेबो सालाकाटिनिनो रजंगुरि। ओमफ्राय जोंहा नैबे रंगिना, बेहाबो सालाकाटि खान्थालगुरिनिनो आरो। साब्रै नङा होमबा? औ साब्रै। थेंक इउ।